नैबे समाव आंनि चेनेलनि नायगिरि गेदेरमा रायजो राजा बयनिसिमबो उन्दै उन्दै बैसोआव हाबा जानाय जायफोर जोबथेसालियाव लांजानाय जायफ्रा हरसेबाबो हरनैबाबो लखबआव थानो गोनां जादों हाजासे सरकारनि सायाव गोजोननाय दं। नाथाय बै समाव जों जेब्ला ससियेल मिडिया जिखुनु जाया जों चेनेल नुदोंमोन जेरै आसाम सरकारनि गुबुन गुबुन भारत सरकारनि माखासे बिथांमोना मोनसे ड्राग्सनि अपारेशन बै समनि ड्राग्सनि अपारेशना बहा थांखो जेब्ला सोरबा सोरबा बिथांमोनखौ सोरबा आसलि माने ड्राग्स बेफारि सोरबा ड्राग्स जाग्रा सोरबा जायै जोंथ' ओरैबायदि जेब्ला ड्राग्सनि जेब्ला अपारेशन जादों गिथाव बाथाव सोरबा नंबाबो नङाबाबो जिखुनु जाया आसाम पुलिसा खामानिखौ मावदों। नाथाय माखासे गामियारि जायफोर फालतु सेंग्राफ्रा जिखुनु जाया ड्राग्स जाग्रा माखासे मानसिफ्रा एसेबाबो थान्दा जादोंमोन। नाथाय बै माखासे ड्राग्सनि अपारेशना नाटकसो नामा जों बुंनांगोन। बै समाव गिलु बालु हर सान ड्राग्सनि माखासे अपारेशनखौ जेरैबायदि आसाम पुलिसा बा आसामनि माखासे सरकारनि गाहायाव थानाय दैदेनगिरिफ्रा जेब्ला बेबायदि आयेनखौ बानायबाय बानायनायनि उनाव माखासे बे आयेनखौ लाबोनायाव बयबो गोसो गोरबोआव गोजोननाय मोन्दोंमोन। दिनैनि बे उन्दै उन्दै बैसोआव हाबा जानायनि माखासे जेरै सानसेबाबो साननैबाबो लखबआव थानाया बे ड्राग्स अपारेशन बायदि नाटकसो जागोन नामा बे आंनि माखासे चेनेलाव आं सोंलु खालायो। आरो फैबाय थानाय समाव 7 थारिखनि माखासे बर' गामिफोरखौ आरो माखासे गामि दरनैसो आरो फरेस्टनि जेरै बिथांमोना हाइकर्टनि अर्डारै खामानिखौ मावनो गोनां बायध'था जागोन होनना बुंदों। आरो लोगोसे जोंनि बर' दैदेनगिरि 3 प्रमद बर' गबिन्द फेरेंगा बिथांमोना बै समाव बर'फोरनि आन्दलन खालायनाया नाटकसोमोन नामा बिथांमोना जेब्ला गावसिनि बिबानखौ लानानै माखासे बर' रायजो राजाफोरनि खाथियाव गारमा हब्रा हब्रा जेब्ला माखासे बाथ्रा बुंनाया नंखायसोमोन नामा जेरै थियाटारनि नाटक जों बुंनांगोन जेरै अबेबा गान लांदांनि नाटकसोमोन नामा बिथांमोननि आन्दलननि जेब्ला बाथ्रा बुंनायफ्रा। बिनि थाखायनो आं गाबोननि समाव स्पष्ट माखासे आं भिडिअनि गेजेरजों फोरमायगोन जेब्ला ड्राग्सनि अपारेशन आरो उन्दै बैसोनि माखासे मैया दाखालि बा दिनैनि गेजेराव जेसेबां लकअप बुंजासे आरो जेल बुंजासे बेबायदि माखासे अपारेशन होदों बे अपारेशना बेसे समसिम थांगोन दिनै भिडिअखौ आं लाना फैदोंमोन जाहाथे आंनि बुंनायफ्राव गोरोन्थिफोर जायोब्ला आं निमाहा बियो। बयनिसिमबो ड्राग्सनि अपारेशन आरो उन्दै बैसोआव हाबा जानायनि अपारेशननि सायाव आं फंनैसो बुंनाय आरो 7 थारिखनि फैबाय थानाय समाव गबिन्द बसुमतारी आरो प्रमद बर' आरो फेरेंगानि माखासे बुंनाय रावनि सायाव आं फंनैसो बुंना जाहाथे गोरोन्थिफोर जायोब्ला बयनावबो आंनि चेनेलनि नायगिरि गेदेरमा रायजो राजा खाथियाव निमाहा बिनानै भिडिअखौ दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों।